राजेन बर' गपिपुर गामिनि पानेरि आरो बिथाङा पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 2005 निफ्राय 7 मायथाइसिम दखरा आफादनि आफादगिरिमोन आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव सासे गोख्रों मावथि सासे खोब डेडिकेटेड हारि अनफावरि हारिनि थाखाय गावखौ बावसोमग्रा आरो बर' समाज आरो बर' हारिनि थाखाय जेब्लायबो ओनसोलनि आरो जिल्लानि जेंनाजों मोगा-मोगि जानानै जेंना सुस्रांनायनि थाखाय हाबा मावग्रा बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलिया। दाख्लै 25 तारिखनि मोनाबिलि 9 बाजियाव दिल्लीयाव थानाय मेक्स हस्पिटालाव बिथाङा मोनसे सार्जारि अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशनाव जोंनि मोनदांथियाव जोङो बुंनो सानो जोंनि अबजारभेशनाव बेयो डक्टरनि सार्जिकेल माने सार्जारिनि बेयाव फल्ट बा गिल्टिनि थाखाय बिथाङा अबथिरायै आनटाइमलि सेंग्रा बैसोआवनो बे बुहुमखौ नागार दा बिथांनि दिनै जों जोबथा बिदाय बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आरो सोरगोआव जाहाथे जायगा मोनो बिनि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। सासे गोख्रों समाज सिबियारि माहारि अनफावरि राजेन बर' बिथांनि जि कन्ट्रिबिउसन समाजनि फारसे हारिनि फारसे आरो बे पानेरि भुटियासां डिमाकुसि आरो एन्टायार उदालगुरिनि इन्ड' भुटान बर्डार एरियायाव मेन इलिफेन्ट कनफ्लिक्ट मानसि आरो मैदेरनि जि कनफ्लिक्ट बेयाव गोबां मानसिफ्रा जिउ गोमानो गोनां जायो गोबां मैदेराबो जिउ गोमानो गोनां जायो। बे एसियानि लार्जेस्ट मोनसे माने कनफ्लिक्ट जन बेखौ गैया खालामनायनि थाखाय बा बिनि बे जेंनाया जाहाथे जोबस्राङो माबादि जोङो मैदेरखौ जिउ रैखा खालामनो हायो मानसिनि जिउखौ बासायनो हायो बिनि थाखाय बिथाङा मैखोम बिफाव लानानै खामानि मावदोंमोन आरो बिथाङा फार्स्ट बिजय कृष्ण हन्दिकै जि मोनसे एवार्ड बे एवार्डखौबो माने वाइल्ड लाइफ कनजारभेशननि थाखाय बिथाङा मोननो हादोंमोन आरो वाइल्ड लाइफ कनजारभेशनाव बिथाङा स्ट्रं मोनसे रल दङमोन। आथिखाल समसिम बिथाङा राजखान्थि दोलो UPPLआव भेरगाव जिल्लानि आफादगिरि महरै खामानि मावदोंमोन। जों मालाबाबो सानाखैमोन बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांगोन। दाख्लै 16 तारिखआव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्स जोबखांनायनि उनाव मोनाबिलि 9 रिंगायाव बिथाङा आं जेब्ला न'फारसे फैयो बिथाङा आंनो फन हरदों टेलिफनिक आरो बिथांजों थाफाग्रायाबो रायलायदों। राजेन बर' बिथाङा बुंदोंमोन जे आङो दिल्लीयाव सार्जारि खालामनो फैदों अपारेशननि थाखाय फैदों आरो सप्ता खनसे उनावनो आङो माने मोजां जाफिनगोन बा आंनि देहाया स्टेबल जागोन आरो थांनानै ओनसोलनि हारिनि आरो समाजनि थाखाय आं खामानि गोख्रोङै मावफिनगोन। खिन्थु खाफालनि बाथ्रा दा जोंनि गोसोआव जिखिनि दुखु आरो अबथिरायै बिथाङा समाज आरो हारिनिफ्राय जोंखौ हाबा मावनानै हरखाबै नागारलांबाय बिथांखौ जों दिनै गोथाङै मोनफिनलिया खिन्थु बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन बिथांनि जे हाबा मावनाय बे जोंनि मेलेमाव गोसोआव ओनसोल जिल्ला आरो हारि नाङैनो गोथां महराव थागोन। बिथांनि हाबा मावलांनायनि बेसेननि लामा हान्थिनानै इयुनाव ज'है जों खौसेयै मा हाबा मावलांनो हायो बिथांनि मेम'रियाव थारैनो जों बयबो लोगो नांनानै साननांगोन आरो हाबाफारि लानांगोन आं बेखौसो बुंनो सानो। राजेन बर'आ सासे पानेरि ओनसोलनि कसुबिल ओनसोलनि आरो उदालगुरि जिल्ला भेरगावनि सासे स्ट्रं पिलारमोन आरो बे पिलारा जोंनि गेजेराव दा अबथिरायै गैलिया। जों जेसेबां दुखु खालामब्लाबो बिथांखौ जों मोनफिननाय नंलिया खिन्थु बिथांनि मेम'रिखौ लानानै जों अराय हारिनि थाखाय हाबा मावलांगोन आरो बिथांनि जिखिनि थांना थानाय समाव कन्ट्रिबिउसन बे ओरैनो थांनाय नङा। आङो बेखिनिखौनो बाथ्रा बुंबाय गोलाव बुंनो सानाखै। दुखुनि सम आरो जेसेबां गोसोआ स्ट्रंब्लाबो दुखुनि समाव जों बेखौ हमथानाया गोरलै बाथ्रा नङा।
राजेन बर' बिथाङा जि मोनसे मिजिं आरो आसा लानानै हाबा मावदोंमोन थारैनो बिथाङा थांना थानायमोनबा आरो गोबां हाबा मावबावनो हागौमोन बिथांनि अबथिरा जिउ गोमानाया जोंनि ओनसोल आरो हारिनि गेदेर खहा आं बेखौसो बुंबाय गोजोन्थों कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ क'क्राझार शहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु कम्पिउटार आरो स्टेनोग्राफी कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव सा 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय PGDCA कोर्स 6 दाननि थाखाय DCA कोर्स आरो 3 दाननि थाखाय CCA कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर ग्राफिक डिजाइनिं वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफी सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफी विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफी सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन